फार्मासि न'निफ्राय बेबायदि फैदोंमोन नामा नोङो? नोंनि लोमजाया बेबायदि थिनदों नामा नोंखौ? ओमफ्राय इयो होनदों जे दाखालि बिहामजोआ खोथिया फुनानै बियो ओमफ्राय बेलासि 3टा समावहाय इयो आंनाव सोंदों। दाख्लैनिफ्राय जिथु भाइरेल जाबाय थानाय जिथु ससियेल मिडियाआव गोबाङानो नुदों जानांगौ पार्ट 1 पार्ट 2 सानै हिनजावसा गोबां भाइरेल थिग बेनि सायावहाय बबेनि आरो सोर नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मिन्थिगोन लोगोसे हाबा जादोंना जायाखै बेजोंनो लोगोसे चिराङावहाय फिन आरोबाव खारनाय बा गोमानाय जाथाय सासे गथ'नि बिमा बर' बिमा मा जाखो नोंथांमोना भिडिअखौ नाय अब्ला मिन्थिगोन माबोरै जाखो जाथायाहाय जानाया बिदिनो फुङावहाय बे खोथिया फुबाय बिहामजोआ खोथिया फुनानै बियो ओमफ्राय बेलासि 3टा समावहाय बियो आंनाव सोंदों आं थिबखौ आलासि जानो लिंहरदों जोंनि बाबा मामिया लिंहरदों बेबायदि होनबाय ओमफ्राय आं इदि होननायावहाय आं होनदों थांनो नाङा गाबोनहाय माइ गायनांगौ आं दिनै जादोंमोन फिसौआ लोमजादोंमोन लोमजानायखाय आं बादा होदों आरो दा थां एफा गोजान सिबखायाव मथरफोर सान्दुं दुंफ्लांबायला गरम जागोन होननानै आं बादा होदोंमोन आरो बे फिसौखौ होननानैहाय जाहाथे बे फिसौखौ जों मोनफिनो आरो जोंनावनो बेबायदि फैनानै थाफैफिनो बिहामजोआ मा गामि जोङो सान्थिपारा सान्थिपारा नामा रायजोफोरखौ नुसनबायोबा जेन'बा सोरबाफोर नुसनबायला बेयाव खिन्थाहरथोंसै जोंनावनो फैनानै बे फिसाखौ लानानै फैथों उनावहायथ' बे फिसाखौ लानानै फिसाया गैयाला जेबो उसुबिदा गैया दा फैफिनबायबाबो एसेबो गैया फैनानै थाफैथों बे फिसाया गोरलै अबाव लानानै बहाय थांनानै खामानि मावना जानो बेलाय। आच्छा आंनि न' खाथिनिनो आदै रनेन नार्जारिनि बिहामजो बेयो थांनाय सुक्रुबार बेलासि टाइमाव बियो न'निफ्राय ओंखारबोदों न'निफ्राय ओंखारबोनानै बियो रुनिखाथासिम थांदोंमोननो रुनिखाथानिफ्राय फैफिननानै गावनि बिदानि न'आव हरसे थाहैदों अखानायै फुङाव सुनिबार जाबाय 18 थारिख सुनिबार फुङावनो बियो बाजाराव फैनाय लोगो लोगो सोरजोंबा लोगो हमनानै दस्रायाव थांदों बायदि न'खरनिफ्राय सन्देह खालामदों दा न'खरनिफ्राय बेखौल' लुबैयोदि माने उन्दै गथ'खौ लानानै अबाव थांनो मा खालामहैनो मा जाहैनो नैबेखौ सिन्था खालामनानै दा न'खरनिया खावलायफिनो रायजो राजानियाव जाहाथे जिथुनाखि दा मबाइल नाम्बार होगोन बे मबाइल नाम्बाराव अननानै खोन्थाहरलायोबा मोजां जागोन माने उन्दैया बेमारबो जादों माने मोदोमा थिफुखांनाय जादों बे उन्दैना ओंखायनो सिन्था खालामदों दुखु फोरमायदों न'खरनिफ्राय जाय बिथांमोना बे मानसिखौ लोगो मोनो मबाइलाव होनाय बे निउसाव होनाय मानसिखौ अननानै मबाइल नाम्बाराव खोन्थाहरोब्ला जों मोजां मोनगोन न'खराव दावराव दावसिया एसे एनै जाखायो संसार जानाय बेलायाव जाहाथे बेफोरखौ गोबां बेले बेजे सानालासे फैफिनोब्ला न'खरनिया बोजबफिनगोन होनदों दा बेखायनो आङो खावलायनाया बेनोल' आरो मा जादों होनदों दाथ' माने आंनि बिहामजोआ माने बेलासियावहाय ओंखारबोदों सानहाबनानै ओमफ्राय दा ओंखारना दा गारि हमनानैहाय बियो टट' हमनानै रानिखाथासिम थांदो आरो जेनेबा हजोंनो जों न'निफ्राय ओंखारबोनाया सान हाबखाबाय रानिखाथासिम मोनहैनायाव 7टासो जाहैबाय ओमफ्राय दानिया बे टट' ड्राइभारा नुनानैहाय सिनायनानै बियो हाब बिदिथ' जाया माने गावनि लोगोनाव थांनो होननाया सासे हौवाफोरजोंसो लोगो लाहैबाय गारियाव ओमफ्राय दानाथ' नुनानै तुरन्त माने न'आव लाबोफिनो होननानै बुंबाय आरो बेखौ बिहामजोखौ फिसौबो दङ फिसाबो अनथावथाव दा ओमफ्राय दा बे बुंबाय आरो माने ओरै होनदोंनो हाब टट' ड्राइभारा माने आं नोंखौ न'आव लांफिनसै ओहो आं ओरैहाय थांला न'आव थांला नांगौबा थैबाबो आं थांला होनना बुंदों जोंनि थैबाबो थांला होनबाय नालाय होमबालाय बियो ओरै होनबायनो हाब नोङो बेबायदि थाङाबा आंनि नोमा नोमफा असेनाव आङो दोनहैनोसै होननानैहाय दा सिमला बागानावहाय बिदानाव दोनहैनाय जादों आरो बिदानाव दोनहैनानै खुनुरुखुम हरसे थाबाय दोननानै हरसे थाबाय ओमफ्राय बेबो जा नुनांगौ रानिखाथायावहाय जा नुदों हौवाजों थांनायखौहाय बे जाथाय जानायखौ गासिबो बेयाव सिमला बागानाव गासिबो फोरमायनानै खोन्थाबोजोबखादोंमोन नाथाय बियो न'नि मानसिफ्रा बारा दायथ' लायाखिसै ओमफ्राय दाना फुङावहाय बाजाराव ओंखारलांबाय मबाइल बानायनो होननानै आरो गावसिनि न'नि मानसि बिबाजैजों थांफाबाय जयैनो थांबाय बेहा थांनानै दाना
जेबो सानसु मोनहां मा जाबा दाना मबाइला रायलांगासिनो नालाय इयो दाना बबेसिम सफैगोन होननानै रायलायलांगासिनो आरो नै सानसु मोननोसै होननानै बिदि बुंदों जाहैदों बिहामजोआ। ओमफ्राय दाना सानसु मोनहैबाय दानाथ' बेहा खरस खालामनांगौ ओमफ्राय दाना गावना एसे मबाइला गाज्रि नालाय आं मबाइल बानायनोसै नोंहा खरस खालामदो होननानै आलदा आलदा जाबाय। आलदा आलदा जानानै दाना हाखु दाखु लं थांनानै गारिसो गाखोखो ना माखो दा बेनिफ्रायनो गोमानाय जाबाय आरोखि। बेसे गोबावसो बे जाथाया? जाथाया सुनिबार फुङाव। औ फुङाव। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? न'खरावथ' जोंनिफ्राय बिहाव बिखुनजोनिफ्राय जोङो जेबो दावराव दावसि गैया, जेबो रायाखैबो थोबसेबो जेबो बुङाखै। दा बबाव थांदों बायदि सन्देह'? दा थांनायाथ' जोंथ' मिथिला बबे जायगायाव थांदों। सोरजोंबा थांफादों नामा सन्देह'? सन्देह'आ माने जों जे बै जाय जाथाय माने टट' ड्राइभार खोन्थादों बे हौवाजोंसो सेंग्राजोंसो थांदों नामा जों बेखौ सन्देह' खालामदों आरो बेल'। ओमफ्रायथ' जों नुनाय गैया बेनिफ्राय। दा मा लुबैदों? फैफिनजानो लुबैदों? दा फैफिनजानो लुबैदों आरो फिसौ दङ बिमा अनथावथाव। उन्दैफोर दंमोन नामा? फिसौ दङ सासेया 1.5 बोसोरनि। बे न'आव दं नामा? बिमाजों थांफादों। बिमाजों लांफादों? औ बिमाजों लांफादों औ। रायजोफोरखौ बबावबा नुसनबायोबा मा खावलायगोन? बेफोरखौ अननानैहाय गासिबो खोन्थाहरबा जागौ आरो मबाइल नाम्बारफ्राव होगोन। फैफिनबा औ बजबनानै औ लाफिनगोन औ। फिसाइया न'आव थायो ना बबावबा? बेंगालराव दंहैयो, मास मोनथाम जाबाय थाहैनानै। मिन्थिदों आरो बुजिदों बबेनि आरो सोर भिडिअनि जोहै जायफ्रानोखि भिडिअ शुट खालामदों बिथांमोनाहाय भिडिअनि जोहै फोरमायदों बिथांमोनखौहाय जोङो डाइरेक्टलि बुंनो थाङोबा बिथांमोनाहाय बाक्सानि होननानै जोङो मोन्थिनानै मोन्दों। लोगोसेनो सासे हाबा जानाय आरो सासे हाबा जायै, सासेया जिथु नाम्बार 1 होननानै बुंबाय थादों बिथाङाहाय हाबा जानाय, बिनिफ्राय डाइभर्सनिबो खायसे खोथा बेयाव बेरखांनाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मोननाय जादों। बेनिफ्राय सासेया जाहैदों सिख्लासा, जिथु दुखुनांथाव न'खरनिफ्राय गोबां दुखु फोरमायदों आरो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय बिथांखौहाय जाय सिख्लासा बेखौहाय फरायनो दोनहरदोंमोन जाहैदों गुवाहाटि नोगोरावहाय। नाथाय फरायनो थांनायावनो जाहैबाय मुगैथाव लाजिनांथाव ओरैबायसा लाजिनांथाव जाथाय, जाय जाथाया जानो नाङामोन, जाय मुगैथाव खामानिखौ मावनो नाङामोन बैफोरबायसा खामानिखौ बिथाङाहाय मावहैबाय आरोखि। जिथु न'खरनिफ्राय जिबायसा आसा खालामनानै बिथांखौहाय दोनहरदोंमोन ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव। आरो खौरांनिफ्राय बा ससियेल मिडियानिफ्राय मोननाय बायदिब्ला जिथु न'खरनि सुबुं बिदा बिनिफ्राय बिमा बिफा गोबां दुखु फोरमायनाय जों नुनो मोनदों। आरो जायबाबो नैफोरबायसा जिथु जाथाय, नैफोरबायसा लाजिनांथाव मुगैथाव जाथाय समाजाव मोखां खोन्थिनो हायै बायदि जिथु जाथाय जायोब्ला सोर दुखु जानो, जायबाबो दुखु जागोन आरोना। जोंनि जिथु बर' समाजावहाय दिनै खेबसेल' नङा गोबां खनले जाबाय थादों आरो लोगोसे फिउचारावबो बेफोरबायसा जुदि जाबाय थायोब्ला मा जानानै थांगोन जिथु जोंनि बर' समाजाव ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव लाजिनांथाव आरोना। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? आं लोगोसे बेखौनो बुंबाय जिथु बिथांमोनाहाय बाक्सानि, बेनिफ्राय सासे हाबा जानाय आरो सासे हाबा जायै, लोगोसे सिख्लासानि बागैबो एसे आं ससे नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होबाय। बेराफारसेथिं चिरां जिल्लानि सासे गथ'नि बिमा 1.5 बोसोरनि गथ'खौ लानानै खारनाय बा गुबुन हौवाजों थांनाय सन्देह' न'खरनिफ्राय ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव जोंनि बर' समाजाव मोनसेनि उनाव मोनसे ओरैबायसा मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो। जाय खामानिफोरा जानो नाङामोन, जाय जाथायफोराहाय जोंनि गेजेराव सोमजिनो नाङामोन बैफोरबायसा जाथाया नैबे समावहाय नुजाथिबाय थानाया जों नुनो मोनदों। ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला एसेबाबो मिथिङानो जानांगौ जे मा फोरमायलांखो न'खरनि सुबुंहाय, लोगोसे बबेयावबाफोर बिथांखौहाय जायबा खारनानै दङ बा जायबा गोमानानै दङ बेखौ नुसनबायोब्ला नोंथांमोनाहाय मबाइल नाम्बारावहाय फोरमायहरनो थाखाय खावलायदों न'खरनिफ्राय। नोंथांमोना मबाइल नाम्बारखौबो होनानै नोंथांमोना बबावबाफोर नुसनबायोब्ला फन खालामनानै फोरमायहरनो हागोन।